जोंना खावनै जाखाबाय बिपि इउपिपिएल आलादा दंखायो आरो दा कंग्रेस दंदेरबावो जे बेहाय पलिटिकेल गोहो नङाब्ला जेखि आफादानो जाया मानो बे फुलफिल खालामनो हाया बा मावनो हाया बेनिखायनो राजनीतिक भाबै पलिटिकेलि भाबै जोङो मोनसे स्ट्रं जानांगौ ज' जानाया मोजां जाहाथे जोङो जोंनि गभर्नमेन्टखौ जोङो लाखिनो हायो जोंनानो दा गुलाय गुजाय आरो एबार फैगौ इलेक्सनाव जुदि जोंनिया जेनोब्ला बिजेपि सालायबावोब्ला होमबा जोंहा मा जागोन जोंथ' जोंनो दुखु मोननानै दं जायगानानो गुबुन हारिना दाउसा महरै बायदि जागोन राजिब बांगालखौ आं खेबनै देरहाहोबाय उनाव राजिब बांगाला जोंनि रायजो राजाखौ आंनि मानसिखौ थगायबाय बियो बिजेपिआव बारबाय फरेस्ट बेखौ जोङो बिपिएफ जानानै देरहाहोदोंमोन दा बुंगोन रायजो राजानाव आंबो बुङो राजिब बांगालाव मानो भट होनांगौ दिनै रेवरिया आबादिखौ जों बुङो बिपिएफनि जानानै देरहादों बिथाङा बिपिएफनि मानसिया जों सासे जोंबो रायजो राजा रायलायाबालानो बिथाङा बिजेपिआव बिनो फार्स्ट दा बारग्रोदों खमजों जानायखौनो हिमन्तआ लानानै थांनानै गभर्नमेन्ट दाहैबाय बे लिलि हटेलाव लांबाय हरजों हर जेराव माने हाग्रामा महिलारिया 17टा भट देरहादोंबाबो बियो प्रटेस्ट खालामनो मोनाखिसै बे जोंनि थाखाय दुर्भाग्य जादों बा हिमन्तआ बे एन्टि डिफेक्शन ल थायोमोनब्ला बेबायदि बायनो हानाय नङामोन खुलुमनाय थाबाय दिनै आङो बेवहाय माखासे बाथ्राफोरखौ बुंनो थाखाय जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मिथिहोनो थाखाय फैगौ इलेक्शननि सोमोन्दै एसे फंनैसो बुंनो सानदों बेनो जाहैबाय मा फैगौ इलेक्शनाव जों बयबो बर' रायजो राजाफ्रा दा जोंनि सिगाङाव बुंबाय बा जोंबो गोसोआव सानबाय जे ज' जानाया मोजां जाहाथे जोङो जोंनि गभर्नमेन्टखौ जोङो लाखिनो हायो जोंबो ट्राइबेल राइट प्रटेक्शन एसोसिएशन जानानै गोबां बिथिङावनो जोङो बे जाथि थांनायनि थाखाय खामानि मावनायाव जों मिथिबाय जे बेहाय पलिटिकेल गोहो नङाब्ला जेखि आफादानो जाया मानो बे फुलफिल खालामनो हाया बा मावनो हाया बेनिखायनो राजनीतिक भाबै पलिटिकेलि भाबै जोङो मोनसे स्ट्रं जानांगौ होमबासो जों जोंनि नांगौफोरखौ जोङो सुफुंनो हायो दा जोङो फैगौआव गिबियावनो जोंनि आफादफोर दलफोर दङ बे दलफोरखौ जों खावलायग्रोदों जे बिथांमोनहा ज' जायोबा 40आव 20-20 रानलायनानै जाय बांसिन देरहानायजों सिफ जायैनो दा जोङो सिफ जानायखौ सुख'लायनायखौ नुनायावनो बे ज' जालायनो हानाय खौसे जालायनो हानाय गैयैखौ जों मोनबाय थादों बा रायलायनायाव जों मिथिदों दिनै मोनफ्रोम ससियेल मिडियायाव बेल' जों बुंनो थाङो बर'नि मोनसे सोदोब आदारबो होयो नावद्राबो बुयो बेबायदि जागासिनो दं माने ज' जानोसै ज' जानांगौ आंबो ज' जानोल'खौ लुबैयो बेबो होनबाय आंबो ज' जानायखौ लुबैयो जोंबो लुबैयो रायजो राजा लुबैयो नाथाय बे जानो नागिरनायावनो सोरबा सासेया माबा मोनसे गोखा बाथ्रा बुंहरनोसैलाय आरो सोरबा सासे बुंसैलाय होमबा जों बेखौनो बुङो आदारबो होबाय आरो नावद्राबो बुबाय जायो माने जानो लुबैबाबो जानो मोना खारनांगौ जाहैनाय बेबायदि धरननि जागासिनो दं दिनै ज' जानो हायैनि खारननि थाखाय जोंनि फोरजा फिसाफ्रा बा जोंनि रायजो राजाफ्रा खरसा जानानै दङ दा बेखौल' आं बुङो दा बिथांमोनहा ज' जायोब्ला जोङो स्ट्रं जानो हागोन बेखौ आं सिगाङाव बुंग्रोबाय थांनाय लकसभा बिसायख'थियाव नोंथाङा क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गेलेनानै बे गेलेनाय समाव नब कुमार सरनिया बिथांनि एसटि सार्टिफिकेटखौ दानहोनायाव मैखोम बिहोमा लानो हादोंमोन दा नोंथाङा फैगौ बिटिसि बिसायख'थियाव माबा मोनसे रल लाबावगोन नामा बेबायदि नंगौ आं दासो बुंलांबाय जे जोङो पलिटिकेल पावार नङाब्ला जेबो खालामनो हाया जोङो बे हिरा सरनियाखौ जोङो हाइ कर्ट सुप्रिम कर्ट इभेन जों हाइ कर्टआव होफिनबावनानै जोंखौ कर्टआवबो जोंनि थाखाय जोंनि फेभराव नङा दै आं नुखाबाय कर्टआबो जोङो मानिनां कर्ट अनारेबल हाइ कर्टआबो जोंनि फेभराव नङाखौ जों बुंनो हायो मानो होनबा जाय पावाराव थायो जाय जोंनिफ्राय गोजौसिनाव दङ बिसोरखौबो आखायाव लायो जायनि थाखाय जों मोननांगौ मोन्थायखौनो जों मोननो हाया जों जाजमेन्टखौनो मोननो हाया जायनि थाखाय जोङो कर्टआव होनानैबो कर्टआ होबाय उनाव लास्टआव जोंनो कर्टआ थिगखौनो होदों ओमफ्राय दाना जोङो स्टेट लेभेल सिकिउरिटिनि कमिटि बावबो गासैबो गुबुन हारिनि अफिसारफोर गासैबो गुबुन हारिनि जायनि थाखाय हिरा सरनियानि केसाव जोङो बे स्टेट लेभेल सिकिउरिटिनि कमिटियाव जोङो पास जाबाय नाथाय थेवबो हाबनानै थाबाय फाइलखौ बेबायदि दोनबाय थाबाय खुनु फाइलानो मुभ जाया ओमफ्राय जोङो होमबासो आरोबाव जों खेबसे हाइकर्टआव होबावबाय हाइकर्टआव होनायावसो जोंखौ मार्क्स मोनैनि थाखाय थेवबो जोंनिखौ बेखौ जास्टिफाइ खालामाखैमोन एडजुडिकेट खालामाबालानो बिस्रा मा ग्रिभेन्सेस दं बेखौ हाइकर्ट माने डिपार्टमेन्टआ मार्क्स मोनैनि बिथायाव खालामहोनायाव
मास मोननैखौबो बारनानै 10 माससिम जाहैनायावसो जेला जोङो कन्टेम्प अफ कर्ट होयो कन्टेम्प अफ कर्ट होनाय मास मोननै होनांगौ बारबाय नालाय जों कन्टेम्प अफ कर्ट होनायावसो नैबे इलेक्सन खाथियाव होबाय थेवबो जों नुबाय आंथ' मिथिखाबाय जे बे मानसिया माबा मोनसे खालामबावखागोन मानो होनबा आंखौनो खोमोन दोंसेबो लरायनो हाया होनबाय न' मेडाल लराबो नवालि होननांबाय थाबाय बियो होमबाथ' मिथिबाय बियो माबा मोनसे दंबावो बियो माने उद्देश्य दङ माने बियो माने गावखौ माने एकदम माने माबा खालामना लाबाय होमबाथ' जों बिबाय जे बिदिबा जों एथ'रा बोसोर नांबाय 10 बोसोर नांबाय बेजों जोंहा जोङो आरो एबार जुदि जे इलेक्सन गेलेनानै बे देरहाबोबाय बे अना ट्राइबेल जानानै नन बर' जानानै बर' जानानै जुदि गेलेयोबाथ' बे मोनखागोन मानो होनबा जोंना खावनै जाखाबाय बिपिएल इउपिपिएल आलादा दंखायो आरो दा कंग्रेस दंदेरबावो दा ओंखायनो बे आलादा जागोनबाथ' जोङो बेजों हाखानाय नङा दा बेवहाय आं हारसिङै गोसोआव सिन्था खालामनानै साननानै 6 दिन सानबाल' टाइम मोनदों बिनि बिथोराव आङो नमिनेसनखौ होबाय जे बेखौ माबा मोनसे होबावबाय बेखौ होबथानांगोन होननानै उनावथ' जेला जों स्क्रुटिनि जाहैबाय होनानै स्क्रुटिनि जायोब्ला बियो बेवहाय मा राभा होननानै लाबावनायसो दङ होमबासो जों मिथिबाय बे राभा होननानै लाबावदों होननानै माने बर'आथ' 18 थारिखआव जोंनि हाइकर्टआ अर्डार होदों जे बे बिसिनि स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटि हरनायानो राइट होनानै बेखौ केन्सेल खालामनांगौ होननानै होमबा अखानायै बे राभा होननानै लिरना लाबोबाय दा बे जोंनाव स्क्रुटिनियाव बेखौ फाइनाल खालामनो हायाखै दाना रिटार्निं अफिसारा अखानायै दा बिनिखौ दिनै दोनथ'बाय अखानायै बेखौ हजोंहाय नलबारि डिस्ट्रिक्टनियाव कनफार्म खालामहरबाय जे नों बे लादों बिनि सार्टिफिकेटआ रिगेल नंगौना नङा होननानै बाहाय मोनबाय बेयो नङा बिनिफ्राय जों केन्सेल खालामबाय आरो आंनि उद्देश्यआ बेल' जे आं माबा मोनसे देरहानो थाखाय माबा मोनसे लिडार जानो थाखाय बेखौ आं नांखायाखैमोन जायनि थाखाय जै बेखौ नुबाय अनेक रिपर्टारफ्रा नोंथांमोनबायदि रिपर्टार आं सोंदोंमोन नोङो एबार इलेक्सनाव नोंथ' बेखौ फेजेननो हाबाय नों मा खालामो आं बाहाय देरहाबाय आंनो नांला होननानै बुंखादों आंनो नांला मा देरहाखो नों होनो आं जेखौ टारगेटमोन बे देरहाबाय मानो होनबा आंना उद्देश्यआ बेल' जे जों एथ' बोसोर नांनानै आं बेखौ फेजेननो हानाय आं बुंनो हागौ दा जयन्त बसुमतारीनि जाय इउपिपिएल देरहादों 50% भट आंनि होनबाबो आं दा दुगा बुंनाय जाया मानो होनबा जुदि हिराचरनिया गेलेयोमोनबा बिनि भटआ खमावबाबो 6 लाख भटआ दंबावोमोन बै सिगाङाव 9 लाख देरहादोंमोन 6 लाख भटआ दंबावोमोन जायनि थाखाय बे गैला नालाय बाखि मानसिया जोंथ' सोरनो होबावनो दे जोङो इउपिपिएल होनसै नैबायसो बे जयन्तआ मोनदों नङाबा बे जयन्तआ बे खाम्फाया मोनदों बेखिनि मोननाय नङामोन आं बुंनो हागौ दा बेवहाय जोङो आं देरहानांगौ होननानै आं मिथिगौ जे जोंनि सासे नङा बर'आ देरहाखासिगोन जोंनि बर'आवल' देरहालांनांगौ बा जोंनि ट्राइबेल मानसिया देरहालांनांगौ जायनि थाखाय आं बे अबजेक्सनाव बेखौल' होआखै बिनि बिथोराव दंमोन गौरी शंकर सरनिया बिनिता डेका जन दास ओमफ्राय गौतम दास आरो सासे जोंनि ट्राइबेल मानसियानो दंमोन बे माबानि ललित पेगु बे लखिमपुरनि बेखौ मानो होदों आं ललित पेगुखौ मानो अबजेक्सन खालामजोबदों ललित पेगु अबजेक्सन खालामनानै मा बियो गोजाननिफ्राय बियो बाहेरानिफ्राय फैनानै जों 60 मोना वरेस बे ट्राइबेलबाबो जोंनाव मोना जेरै गुबुन ट्राइबेला जों बाहेर फैनानै ट्राइबेलबाबो हा बायफैनो मोना नन ट्राइबेलावथ' बार होबाव जोंथ' दहाय माने बुंबाय जे नन ट्राइबेलावथ' बाहाय हा मोना ट्राइबेल मानसियानो मोनफैया कार्बि आंलंनि मानसि आसामनि मानसियानो जोंनाव बाहाय जुदि बिनि बासिन्दा न'आव मोना खिन्थु दिनै गुबुन हारिनो हा होनायाव जों दुखु मोननाया बिसोर जे गुबुन हारिया जों ट्राइबेलानो जेराव बायफैनो मोना बेवहाय सोरबा उन्नत जाथि माने एसे गोजौ थाखोनि ट्राइबेल बाहेरानि दा बेंगल दस्रायाव ट्राइबेल दङ बिसोर जुदि बे ट्राइबेल आंबो ट्राइबेल होननानै जुदि 60 लानो नागिरोबा बे गोजौ थाखोनि ट्राइबेलाबो लाफैनो नागिरोबा जोंनि हा मा जागोन ओंखायनो जोंनिया बर'फोरनो बर' बे जोंनि बे जायगानि बे एरियानि मानसिखौल' प्रटेक्टेड खालामनानै दोनदों बेवहाय गुबुना मोना दा दिनै समान अधिकार होननानै होदों बिसोरो बे समान अधिकारा जोंनि 60 जाया बे जोंखौसो प्रटेक्ट खालामनानै दोननाय दिनै गुबुन जायगाफ्राव बेंगलनि बर'फ्रा माबायदि सोलिदों नेपालनि बर'फ्रा जोंनि माबायदि सोलिदों कार्बि आंलंनि बर'फ्रा माबायदि सोलिदों जों बेसेबां नासयजादों जोंहा बेखौ सिन्था खालाम बिसोरो जोंखौ लानानै जोंहा बिटिसि बड'लेण्ड ट्राइबेलफोरनि मोनसे लेन्ड दङ जोंहा गोरा नालाय खिन्थु जोंनानो दा गुलाय गुजाय आरो एबार फैगौ इलेक्सनाव जुदि जोंनिया जेनोब्ला बिजिबे सालायबावोब्ला होमबा जोंहा मा जागोन जोंनो दुखु मोननानै दं जायगानानै गुबुन हारिना दाउसा महरै बायदि जागोन आं बेखौ थारैनो जुदि नोंथाङा फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजाथि महरै गसङोब्ला माबे बियाबनिफ्राय गसंनो होननानै थिरांथा खालामदों आंनि मेन समस्थिया बनरगाव समस्ति गोलैयो बावहाय आङो बुंनाय बायदि जायो राजिब बांगालखौ आं खेबनै देरहाहोबाय सिगाङाव आङो राजिब बांगालखौ जे समाव आं निर्दलीय मोनबावो आंना उद्देश्यआ बेल' जे आं जानो हायाब्लाबो जाहाथे आं सोरखौ खालामहरनो हायोब्ला मोजां गभर्नमेन्ट सालायहैथों आरो आंनि माखासे मानसिफोर दङ आंहा दाबो बनरगाव समस्तियाव 10,000 भटार्स दं आंहा 10,000 दङ दाबो आंखौ बयबो बुंदोंमोन नोङो मानो निर्दलीय खालामो नोङो माबा मोनसे पार्टियाव जइन लादो मोनसे गिदिर पार्टिफोर थायोब्ला नोंनि मावगोनखौ नुबाय
नोङो मोनसे ला होननानै आंखौ मोजां मोजां सिनियर मानसिफ्रानो आंखौ बुंदोंमोन खिन्थु आंना बेल' मा आंथ' गिदिर पार्टियाव दा मोनथ'नाय नंखाया बा आङो लिडारबो जाथ'ना खिन्थु जायखौ हेल्प खालामनांगौ आं बेखौ हेल्प खालामगोन राजिब बांगालखौ सिगाङाव हेल्प खालामदों आङो होआ राजिब बांगालनो होननानै सब गामियाव सोङै जाहारबारिनिफ्राय आप टु सुखानजरा माबासिम सेसाफानिसिम बयबो मिथिगोन आरो नै उननि बेलायाव जेला आङो नैबे उननि बेलायाव 2020 राजिब बांगाला गावनो आंखौ लिंहैबाय आंजों फैदोलै आंजों फैदो होननानै ओमफ्राय आं सानदों आच्छा थिग আছে आं बयनिबो रायजोनि सिगाङाव बुंदों दे थिग আছে दाख्लै थांनाय बाराव बियो मोजां मथ' मावनो हायाखिसै एबार खेबसे नायदो राजिब बांगालखौ खेबसे नायबावदो होननानै आंनि गामि दस्रायावबो आं बुंना होदों रायजो नायदो होननानै राजिब बांगला जे समाव बियो बै समाव प्रथमाव 14,000 भटआवल' देरहादोंमोन 14,000 भटआव देरहानानै दा बिनि उनाव बिहा माइनास जानानै बे 10,000सिम थाफैखादोंमोन ना बिहा भटार्स गैलामोन आङो बेखौ आं सापर्ट खालामनानै सेसाफानियाव माबायाव आङो बागानाव दलबारि बागानाव आङो 5,000 जन भटखौ जयनिं लाहोनानै बियो 22,000 भटआव बियो देरहादों इउपि बेला 17,000आव थांदों होमबा बिनि जेराव माने बै समाव बियो 10-12,000 भटमोन खिन्थु बियो 22,000 मोनदों बे बेखौ आं बेयो खालामदों बे खिन्थु दा उनाव राजिब बांगाला जोंनि रायजो राजाखौ आंनि मानसिखौ थगायबाय जे बियो बिजेपिआव बारबाय फरेस्ट बेखौ जोङो बिपिएफ जानानै देरहाहोदोंमोन बिपिएफ जानानै देरहाहोनायनि थाखाय जोंजों रावजोंबो रायलायाखै जोंखौ जेबो रायजो राजाजों रायलायाबाना बिथाङा बारलांबाय खिन्थु बिनि फिथाइखौ एबार बिथाङा मोनगोन बे दा बुंगोन रायजो राजानाव आंबो बुङो राजिब बांगालनो मानो भट होनांगौ बे बिजेपिनि जानानै फैबाय बिजेपिनि केन्डिडेट जागोन बियो एबारबो खिन्थु मानो भट होनांगौ रायजो राजाया बुजिदो दिनै रेवरियाव आबादिखौ जों बुङो बिपिएफनि जानानै देरहादों बिथाङा बिपिएफनि मानसियाव जों सासेजोंबो रायजो राजाजों रायलायाबालानो बिथाङा बिजेपिआव बिनो फार्स्ट बारग्रोदों नाथाय बे जोंना एन्टि डिफेक्सन ल'आ जोंनि माबाया बिटिसिआव गैयामोन बै समाव गैयामोन आरो बेखौ गैयिनि थाखाय गैयाखौ जों सोर खालामदों बेखौ हिमन्तआनो खालामदों होननानै मिथिगौ मानो होनबा हिमन्तआ बे एन्टि डिफेक्सन ल' थायोमोनब्ला बेबायदि बायनो हानाय नङामोन बियो बेखौ बायनानै लिलि हटेलाव लांबाय हरजों हर जेराव माने हाग्रामा महिलारिया 17था भट देरहादोंबाबो बियो प्रटेस्ट खालामनो मोनाखिसै बेखौ गभर्नरखौ लिङाखिसै खमजों जानायखौनो हिमन्तआ लानानै थांनानै गभर्नमेन्ट दाहैबाय बे जोंनि थाखाय दुर्भाग्य जादों बे एन्टि डिफेक्सन ल'आ थानांगौ एबारनियाव जों खोनादों एन्टि डिफेक्सन ल'आ थागोन बिदिबा नोङो ओरै बारलाय ओरै बेलेग खालामनो हानाय नङा आरो जोंनि पाब्लिकखौ थगायनो हानाय जाया जे सोर जोंनिबा गोसोखौ लानानै देरहालांबाय खिन्थु बे मानसिनिसो उल्था जाहैबाय होमबा बे जोंनि थाखाय दुखुनांथाव जायो आरो बेयो माने मोनसे मोजां खामानि जायो बेनि थाखायनो बेबायदि एन्टि डिफेक्सना थाथों आरो जोङो बुंनो हागौ दा जोंनियाव जाय बेबायदि बारदों जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ नोजोर होयो आं बेखौल' खावलायो।